हाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे बांगाल बोराइ इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। आं बे समावहाय मोनसे भिडिअ लानानै फैदों जि जोंनि बिबिसिनि जालांनाय थांनाय 5, 6 and 7 फेब्रुवारि बे खालाराव जालांनाय जि बोसोरारि जथुम्मा 107 बे जथुम्मायाव फेब्रुवारि 6 बै सानखालि सासे सिख्लाया मेथाइ रोजाबदोंमोन। बे मेथाइ रोजाबनायखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोदों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायगोन आरो नायनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयारबो खालामगोन होननानै। मेथाइखौ जोबोर मोजां खनदों बिथाङा, मोजां नांदों। आरो बेखौबो मिथिनाय थाबाय दि बे चेनेलावनो आरो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे सर्ट मुभि लानानै फैगासिनो। बे बारनियाबो जादों ट्रेजेडि जागोन। बेवखायनो नोंथांमोनखौ आसा खालामदों आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालामगोन होननानै। नोंथांमोना दायो बे भिडिअखौ नायलांनो हागोन। जोबोर मोजां खनदों बिथाङा मेथाइखौ। नोंथांमोनाबो खोनासंगोन आरो खोनासंनानै इसोरनिफ्राय बोर आरो आशीर्बादखौ लागोन होननानै मिजिंथियो।
谁的三选？